खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 जुन 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। दिनैनि साना जोबोर मोजां आरो सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा, जेरावबो जाफुंसारनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ आरो मोजां खाबुबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेरावबो मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। सिगांनि बयबो आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयआबो दिनै बांनो हागौ। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमाजाना गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आदरखौ मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन, अब्लाबो नाथाय थार लोगोनि आंखालबो जानो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो हानाय नङा। देहाया मोजाङैनो थानाय नङा। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै गोमानो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन समाजाव मानहानि जालांनोबो हागौ गोबां मोजां खाबुफ्रा दिनै गोमानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौबो मोननो हागौ गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावबा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों बाख्नाय जानो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सोरजोंबा मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।